Hai logofer, आंनि आरो नेम जिउद चेनेल नोंथांमोनखौ बरायबाय आं दिनै नोंथांमोननो खिन्थागोन लोगोफोर आनबक्सिं गोदान भिडिअ लोगोफोर मानि आनबक्सिं नोंथांमोननो आं खिन्थागासिनो गिबियावनो आं कार्टनखौ आनहरना लानोसै गाहायनिफ्राय लोगोफोर नैबे मा बुस्थु लोगोफोर बेनो जादों DSLR स्टेन्ड लोगोफोर DSLR स्टेन्ड लोगोसे नोंथांमोना मबाइल स्टेन्डबो खालामबा मबाइल स्टेन्डबो हागोन लोगोफोर DSLRबो हागोन लोगोफोर अब्ला लोगोफोर नोंथांमोना आं दिनै बेखौनो आनबक्सिं खालामना खिन्थागोन लोगोफोर नोंथांमोना फारि फारि नायलां माबायदि क्वालिटि नोंथांमोना खिन्थागासिनो लोगोफोर आनबक्सिं भिडिअ लोगोफोर नोंथांमोना नायदो फारि फारि अब्ला लोगोफोर बेखिनियानो लोगोफोर नोंथांमोना नायदो अब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर लोगोसेनो जायफोरानोखि आंनि चेनेल गोदान एबा आंनि भिडिअ गोदान अब्ला नोंथाङा साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो लोगोसेनो घन्टा बादोंबो थुना होदो अब्ला फैदो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर अब्ला नायदो नोंथांमोना फारि फारि नै आं गोजौ खालामदों दा लोगोफोर नैबे 3 फुटसो जागोन लोगोफोर गोजौआ नै लोगोफोर हानिफ्राय 3 फुटसो गोजौ जागोन आरोना लोगोफोर नै बेफोरबायदि दा नोंथांमोननो आनबक्सिं खालामना खिन्थानोसै फारि फारि लोगोफोर नोंथांमोना नै नुखाबाय मडेल नाम्बार 550 लोगोफोर नै लोगोफोर नै बेफोरबायदि आरोना लोगोफोर गोजौथार लोगोफोर नै आं दा नोंथांमोननो गासिबो खेवना खिन्थाजोबनोसै नै लोगोफोर नायदो नोंथांमोना नै ओरै आं दा दोनसै ओरै गोलावनो नै बेफोरबायदि आरोना लोगोफोर आं दा फारि फारि खेवना खिन्थानोसै लोगोफोर नोंथांमोननो लोगोफोर नै नाय बेग दं गोसोम बेगा नै गोसोम नुखाबाय नोंथांमोना बेगा गोसोम नै बेसे गोलाव नोंथांमोना नुनो मोनदों नै गोलावथार लोगोफोर नै 3 फुट जागोन बेयो लोगोफोर सुबा 3 फुट नै बेफोरनो आरोना गासैबो नोंथांमोना खिन्थाग्रोनो आं लोगोफोर नै गासै बिनि केजिया दं नै लोगोफोर 2.5 केजि लोगोफोर नोंथांमोना नायनै नै लोगोफोर नै 2.5 केजि दं बेयाव लोगोफोर गिलिरानो एसे 2.5 केजियाथ' एसे गिलिर जाखायो नालाय आं दा बहनजोबना नोंथांमोननो फारि फारि खिन्थानोसै लोगोफोर माबाफोर दंबावो नामा नायनो नै लोगोफोर जेबो गैला खोमसि नुहरदों नोंथांमोना नै जेबो गैला आरोना लोगोफोर नै अब्ला नै लोगोफोर बेफोरबायदि फिटा दं नोंथांमोना बाना लांनो हागोन आरोना एसे गिलिर जायो नालाय बेनिखायनो फिटा बोखादों नै बेगाबो मोजांथार लोगोफोर नै बेगाबो मोजांथार आरोना मोजां क्वालिटिनि बेगाबो ओरै बाना लांनो हागोन नै लोगोफोर ओरैबायदि जागोन नै बेफोरबायदि जासिगोन आरोना नै फिथायाबो गोलाव खालामजायो गुसुंबो खालामजायो ओरैबो खालामजागोन आरोना गुसुंबो आं दा खेवना खिन्थानोसै लोगोफोर नोंथांमोना फारि फारि आं दा सेनखौ खेवनोसै नै लोगोफोर नायदो नोंथांमोना नाय लोगोफोर नै दा नुबाय आं खेवजोबना लानोसै फारि फारिनो नै लोगोफोर नाय बे बेगखौथ' नांला बेखौ जों दोननोसै बेगखौ नै लोगोफोर नै ओरै बे गाहायथार बयनिफ्राय गाहायसिन आरोना बेसेसेयानो जागोन आरोना गाहाया बयनिफ्राय बेसेसेयानो जागोन आरो नै बेफोरबायदि आरोना नै बेफोरबायदि आरामसे ओरै लाजायो नै लाग्रा दंखायो ओरैजे लाना थांजायो ओरै लाबा ओरै लाजागोन आरोना ओरै बेफोरबायदि हमनानै नै हमग्रा दंखायो नैबे आं दा नोंथांमोना फारि फारि खेवना खिन्थानोसै लोगोफोर गोजौथार जायो 5 फुट गोजौ जायो लोगोफोर नै बेफोर नैयाव DSLR होजायो लोगोफोर माबाखौ मोनाखै आं लोगोफोर बे मबाइलाव होग्राया बेयाव कानेक्ट खालामनो हायो जायो नोंथांमोना आं सिगांनि भिडिअआव मबाइल ट्राइपडनि बागै खिन्थाखांबाय नैबे आरो दामि गोसानि नै लोगोफोर बेफोरबायदि जायो नै लोगोफोर बिनि दामा लादों 1385 लोगोफोर एमाजनाव लाबोनाय लोगोफोर नोंथांमोना नुखादों नै लोगोफोर नै बेफोरबायदि आरोना लोगोफोर आं दा गोजौ खालामना खिन्थानोजोबनोसै नोंथांमोन नै बेफोरबायदि गिबियावनो आं नोंथांमोननो खिन्थागोन नैबेखौथ' नोंथांमोना साननो हागौ बे मा बुस्थु बेलाय साननो हागौ आं नोंथांमोननो फारि फारि खिन्थालांगासिनो नैबे जाबाय नैबे खेवग्रा लोगोफोर नैबे खेवो बेखौ गोरा जुदि मारना दोनबा बे ओरै बोबा गनाय नङा लोगोफोर ओरै बोआ लोगोफोर नोंथांमोना नाय ओरैसो नै लोगोफोर नाय बेफोरबायदि आरोना नै ओरै देखायबा मोजांसिनमोन नै गोलाव जालांदों नै ओरै फिदिंबाय थाबानो गोलाव जालाङो आरोना नैखौ खेवनांगौ आरोना बेखौ खेवना लादो ओमफ्राय ओरै खालामबाय थादो लोगोफोर बिनिफ्राय गोलाव जाला आरोना बियो नै गोलावथार जाबाय लोगोफोर नोंथांमोना नुलायलायासै आं एसे गोजौ खालामना लाबावनोसै स्टेन्डखौ आंनि स्टेन्डखौ
नै लोगोफोर बेफोरबायदि जाबाय नै आरो नैबे एसे गोजौ जाबाय गिलिर लोगोफोर नोंथांमोना गिलिरनिखौथ' दहाय नुखादोंआनो आं दा खेवजुना लानोसै नै बेखौ खेवजायो नै लोगोफोर मोनसे थांबाय नै लोगोफोर नाय मोननै नैबे मोननै नै बेफोरबायदि जासिगोन गोलावथार लोगोफोर नोंथांमोना नायबा नुगौ नै बेफोरबायदि गोलाव नै गोलावथार आं दा नोंथांमोन खिन्थाजोबसै आं दा खेवना लाग्रोजोबसै लोगोफोर नोंथांमोन आं दा खिन्थागासिनो लोगोफोर बेसे गोजौ जायो 5 फुटाथ' गोजौथारखा नालाय नोंथांमोनाबो मिथिखायो मानसिजों समान जायो लोगोफोर बांसिनानो बेखौ DSLR आव बाहायनाय जायो मबाइलाव बाहायनो गोसोबा नोंथांमोना बाहायनो हागोन नै मबाइलाव दंखायो बेबायदि खिन्थाखाबाय लोगोफोर नोंथांमोना बेयाव मबाइल कानेक्ट खालामो आरोना नैयाव मबाइल होग्राखौ आं मोनबोफायासै लोगोफोर फैफायाखै नै लोगोफोर बेखौ खेवना होबा बिदि जासिगोन बे मारिग्रा खेवग्रा आं दा गोजौ फसंना दोनसै लोगोफोर नोंथांमोना खिन्थागासिनो लोगोफोर नै लोगोफोर बेसेबां गोजौ जायो नोंथांमोना नुखाबाय नै लोगोफोर बेनो आरोना हाई क्वालिटिनि लोगोफोर बेयो नै खाथियाव देखायनोसै आं नोंथांमोना लोगोफोर नै नोंथांमोना नुबाय नै बेफोरबायदि गोजौथार जायो लोगोफोर 5 फुटआ मिथिखायो नोंथांमोना 5 फुटआ बेसे गोजौ नै लोगोफोर नाय नैबे मटा लोगोफोर नाय हेभि नै गासिबो लहानि गोजा बेफोर लोगोफोर नैबे नेट लबार आरोना नैबे लबार नै गासिबो लहानि गोजा बेफोर आरोना नैबे हमग्राया लबारनि बाखिखिनि नै लोगोफोर नाय गासिबो लहानि गोजा मटा लोगोफोर मोजां क्वालिटि आरोना लोगोफोर नाय नोंथांमोना फारि फारि नायनायाव खेवो बे खेवबा ओरै थांसिगोन ओरै खालामसिगोन ओरै खालामनानै नोंथांमोना बेसे गोजौ नांगौ नैयाव खालामबानो जाबाय बेयाव खालामोबा बेयाव खालामनानै लोगोसेनो नैयावबो खालामनो हागोन नै लोगोफोर आं दा गाहाय खालामसै लोगोफोर नोंथांमोना नायदो नै आं दा नोंथांमोना फारि फारि खेवना खिन्थानोसै नै लोगोफोर नोंथांमोना नै गोजौ नुदों एबार नै बेफोरबायदि गोजौ नैबे वाटार लेभेलाथ' थाखायो नालाय लोगोफोर नोंथांमोना आं सिगांनि ट्राइपडआवनो खिन्थादों बेफोरनि बागै बारा खिन्थालायला आं लोगोफोर जास्ट ओरैनो नोंथांमोना आं बेखौल' खिन्थानोसै लोगोफोर नै हेभि आरोना गासिबो हेभिथार लोगोफोर आं दा नोंथांमोना नै मारिना खिन्थानोसै लोगोफोर नायदो मारिबा ओरै खालामबानो जाबाय नोंथांमोना नै बेखौ खेवनानै ओरै मारिबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर ओरै मारिबानो फैसिगोन नै लोगोफोर नायदो ओरै मारिबानो नै ग्रोब जाफैबाय आरोना लोगोफोर नै नोंथांमोना नुबाय ओमफ्राय ओरै खालामनानै लक खालामना दोनदो आरोना नै ओरै खालामदो आं दा नोंथांमोना खेवजोबना खिन्थानोसै लोगोफोर नै आं दा मोनसे खेवबाय नै बेखौ खेवना लाग्रोनोसै आं नै बेसेसो जाबाय लोगोफोर मोनसे सोहरबाय आं लोगोफोर नै मोनसेखौ सोनानै आं दा ओरै खालामसिगोन नै आं दा सोजोबनोसै नैखौ मारिनांगौ नैखौ मारियाबा गलाव फिसिनो नै लोगोफोर खेवफिनदो आरो बेखौ मारिहरनोसै नालाय आं नै बिदि जाबाय बिदिनो आं बेखौ मोननैखौ खेवबाय नोंथांमोना नुखादों नै बेसे मथा लोगोफोरनि नै बेफोरबायदि आरोना लोगोफोर आं दा नै ओरै खालामबाय नोंथांमोना ओरै लादो ओरैल' खालामदो ओरै लांदो बायदि जाबाय लोगोफोर नोंथांमोना खिन्थाखाबाय आं दहाय दामखौ बिनि दामखौ बेसेबां लादों आरो थेवबो खिन्थाबावनो लोगोफोर 1385 लोगोफोर एमाजनाव लोगोफोर नोंथांमोना ओरै खालामदो ओरै खालामनानै सोदो आरोना नै लोगोफोर बेफोरबायदि जासिगोन नै बेफोरबायदि आरोना मोजां लोगोफोर हेभि लोगोफोर बियो नोंथांमोना मबाइल बायनोबा मबाइलाव हागोन DSLR बायनोबा DSLR हागोन आं दा सोजोबफिनसै लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय नै सोजोबना आरामसे दोननोसै आं लोगोफोर अब्ला लोगोफोर आं नोंथांमोना दिनै बेखौनो खिन्थाबाय लोगोफोर आं दा मारिजोब्बाय लोगोफोर
अब्ला लोगोफोर आं नोंथांमोननो दिनै बेखौनो आनबक्सिं खालामना खिन्थाबाय लोगोफोर लोगोसेनो जायफोरानोखि आंनि भिडिअ गेजेरजों एबा आंनि चेनेल गोदान अब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो लोगोसेनो घन्टा बाटन दं घन्टा बाटनखौ थुना होदो लोगोफोर अब्ला दिनै भिडिअ बाय लोगोफोर नोंथांमोना आं बेखौनो खिन्थाबाय आनबक्सिं खालामना होननाय बेफोरबायदिया जागोन आरोना लोगोफोर आं गासैबो फिननोसै लोगोफोर नोंथांमोननो देखायबाय आं फारियैनो मोजाङैनो देखायबाय नोंथांमोननो अब्ला लोगोफोर बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय लोगोफोर गोदान भिडिअजों थाबैनो लोगो मोनफिनसिगोन बाय लोगोफोर